আজিৰ দিনত 25টা তলত নাপায় 25টা মিনিমাম হলে 25টা আমি ইয়াত বেছিও হ'ব পাৰে কিন্তু 25টা তলত আমি নাপায় সরকার হোৱাটো কাটাং আৰু আজিৰ দিনত প্ৰমোদ বড়োৰ ডাঙৰীয়াই যিবিলাক স্লোগান দিয়া আছে আমাৰ বিটিসি বাকি ৰাজ্যৰ বহুত কাম কৰাৰ যেটো স্লোগান দিয়া আছে বা মিশন ভিজন দেখা আছে এইবিলাক টোটালি পইলাৰ ই মিছা কথা কয় আৰু তাৰ যেটো কাম কৰাৰ যেটো আয়ু বিটিসিত শিৱৰ যেটো কমতা এই শিৱৰ কমতাটো 31 মাৰ্চত শেষ হ'ব 20 মার্চ नङा 30 मार्चआ হয়তো बोसोराव बिथांनाव प्रमोद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 30 मार्चआनो 31 बार जायो खोमा 20 मार्च नङा 30 मार्चआ हयतो बोसोराव बिथांनाव प्रमोद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 30 मार्चआनो 31 बार जायो खोमा गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला बिथाङा बुंबाय थागोन गावनि जा जखायनै मानसि दंबावो बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो बिटिसिनि कमप्लिट रायजो राजायानो दिनै इउपिपिएल दोलोआव फैजोबबाय आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानैनि नाथुर दुनाखं थाबोदों एम्बु थेरेफोर थाबोदों बे नाथुर दुनाखङा फिफि फाफा बारलाबाय थादों माफा मानैया आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ बे समस्थियावहाय जोंनि युथ बिपिएफ वमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जथाय मोनसे मेल जादोंमोन आरो बे मेलाव चिरां 13 चिरां जेसेबांखिनि प्राइमारि कमिटिफोर दङ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोंनि वार्कारफ्रा फैनानै बाहागो लादों आरो फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव जोङो माबोरै खामानि मावनांगौ देरहानायनि माखासे प्लेन पलिसि जोंनि पार्टिनि माखासे खोथाफोरखौ बावहाय जोङो गुवार रोखोमै सावरायनाय जादों 13 चिराङा बिपिएफनि खामोन बिपिएफआनो देरहाखादोंमोन थांनाय 2020 सानाव आरो फैबाय थानाय समाव 13 चिराङावहाय जोङो बांसिन बुरजा भट मोननानै जोंहा एमसीएलए देरहागोना दिनै 100% क्लियर जाबाय आरो जोंनि बिपिएफनि वार्कारफोरा ओरैबायदि मोनसे हाई माने कन्फिडेन्सआव दङ जोङो 13 चिरांखौ फिन बिपिएफआनो बिराद बुरजा भट लानानै देरहाफोगोना दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मोनसे स्पष्ट माने कन्फिडेन्स लेभेला जोंना बांबाय आरोखि जोंथ' माने 82% माने जाबायब्लाथ' जिबानो जाला बियो जुदि बिटिआर सुक्तिया 82% दिनैनि तारिखाव जुदि जाखाबायब्ला होमबालाय एनआईटी जानो गोनाङा जाला बे अर्गानिक इउनिभार्सिटी जानो गोनाङा जाला बियो स्पर्ट्स इउनिभार्सिटी जानो गोनाङा जानाय नंला एग्रिकालचार इउनिभार्सिटी चिराङावहाय चिरांनि रौमारियाव नेरिम नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस बे लिरनाय दंमोन बिटिआर सुक्तियाव 6.3 दफायाव इडुकेशनेल माखासे माने माबाफोरखौ लिरदोंमोन बिथांमोना मोनफ्रोमबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियलाइज जागोन होमबालाय बेफोरबो जानाय नंला सेन्ट्रेल स्कुल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदया स्कुल जागोन होननानै लिरनाय दंमोन बेफोरबो जानाय नंला साइ सेन्टार स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डियानि आन्डारावहाय साइ सेन्टार गायसननो गोनांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स गायसननो गोनांमोन होमबा बेफोरो दिनै 82% जाखाबायनो जुदि फोसावदोंब्ला माने फैबाय थानाय समाव आरो जेबो मावनो गोनां गैला जों बेखौसो बुजिदों दैट मीन्स बेनि अर्थआव बेखौनो बुजायदों आरोबाव बिटिआर सुक्तिया जानाय नंला बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफिनजानाय नंला जों बेखौसो बुजिनानै लादों आरो 2024 सननि 3 तारिख जानुवारियाव माने होम मिनिस्ट्रिनि माखासे सेक्रेटारि आरो कमिशनारफोरनि गेजेराव जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव मोनसे आलोचना जाखादोंमोन बेनि माइनुटआ जोंनाव दं जे नैबे आं बुंलांनाय माखासे इन्स्टिट्यूशनफोरखौ माने बिटिआरआव होनो हानाय नंला होननानै लिरखानाय दङ दा बेनिखायनो जों सानदों आरोबाव बिटिआरआ माने मावनो गोनां बेबायदि गोदान इन्स्टिट्यूशन जोङो जाबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि दिनैनि तारिखाव मोनसेबो जानाय नंला जेहेतु बिथांमोना मावखाबायना साननानै लाबायबा मावैखौनो
दा माने गोदानै जेबो जानाय नंला आरो बेनि गेजेरजों दा जोङो आसा खालामनोबो हाला सरकाराबो जोबफैखाबाय प्रमद बर' बिथांनि खोथा होयै बुङैनो रायजोफोरखौ आसा होयैनो 5 बोसोरा दिनै माने कमप्लिट जाफैबाय आरोबाव गोदानै जेबो मावनो हायाखिसै परिबर्तननि मुङाव 2020 सनाव बिथांमोना रायजो राजानाव भट बिदोंमोन ओरै खालामगोन बायदिसिना माने इन्स्टिटिउसननि खोथाफोरखौ बिथांमोना गावसोरनो बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो प्रेक्टिकेलि नायबाय जे बिटिआर सुक्तिया दिनै माने बिग जिर' जाफैबाय 60टा समस्ति दानाय सिमा बारायनाय बे खामानिफ्राबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया आरो होमब्ला बिटिआर सुक्तियानो दिनै फ्लप मोनसे सुक्ति बायदि जाफैबाय आरो जेबो जायाखिसै आरो बिथांमोना दा बेनिखायनो जोङो नुबाय बे सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिया जेबो लाब जायाखै जादोंआ माने पावार दंखायोमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों फैखानाय 16टा डिपार्टमेन्टखौ गथायनाय साख्रि होनो हानायनि गोहोआ गैला जोङो गोबां माने जोंहा लससो जादों दा बेनिखायनो बिटिआर सुक्तिया बिटिसिनि गेजेरजों 6 सिडुलनि जिखिनि जोङो पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेसो जोंहा माने उल्था माइनास उल्था जोंहा माने लस जाफैनायखौ जों नुदों आरो दिनै बेनिखायनो बिटिआर सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति माने जिर' जाफैबाय बेहाय जोंहा जेबो लाब जायाखै जाथि हिसाबै